Baik kami kan. Orang hap kata orang piro hap ya. Motor Masambay ba? Masambay. mau kita hap kan. Buang itu na. Ngor bay makan no? Ha? No. Ya. Ngor bay makan Short করে বড় হট করে তুমি কাউ সে সঙ্গে ফোন লাগে ওর তো হাত কই না बेलायनो हामबाय जों दिनैहायनो फाइसक पाइजाक जोंनि जेलेखला ब्लिस कमिटि जोंनि बिशालगढ़ कन्स्टिट्युएन्सि कालायो एडिसि अंकेसिन आमतले गुलागा दिनै काश्यप बिसि जेलेखला बिसि और बिसिबो प्रत्येकटा जायगा संगुरि देमे लामा ताई खेत विशेष खाने नक चार पाँच नक टोटाली डैमेज संजाक अमो डैमेज संखा अमो तैनै जों दिनै तहसिलदार फाइनाको फायाको हाइपाना जों खाना तो ऑफिस खुला खाना डीएम नो प्रेशर हुई खाना तहसिलदार जों रहने और बनी परे जों सिनि एडिसि गवर्नमेंट थे और जे फाइनेंशियल एसिस्टेंट जे बायमन क्षतिपूरण माने अमो जों बुमाग्रा बाय अलरेडी जों कक सालायगा जों बरंनोबो जतटुकु मानसाक जों फाइनेंशियल एसिस्टेंट होनाय जे नक बायखा बा केबनि लामा बायखा केबनि खेतो बाय थांगा केबनि पुखरी बाय थांगा जतनो क्षतिपूरण तो मानन दरकार तामके एडिसि गवर्नमेंट थे जों जामान माने जों एसिस्टेंट फाइनेंस खायने आर डीएम थे जों मान थे लायो डिस्ट्रिक्ट मैजिस्ट्रेट ताई एसडीएम थे ब्लॉक थे माना कलायो मन बागै जों ब्लॉक नि वीडियो ताई जों डीएम खाना आसुकनाय अलरेडी डीएम सना कबरा खाना आसुकनाय दिनै तो ऑफिस बंद खाना डीएम बाय आसुकनाय जों ओ जागा नरो तहसीलदार रहनाय बने परे जे नक बाय विशेष खायने जे नांगमाने नक न मा फुनुकनाय मन बागै जों दिनै ओ जागा फाइजाक जों त्रिपुरा मथा तै बुगाग्रा जों सब समय बरकनि बागै बाय द पीपल बाय द पब्लिक बागै जों सब समय स्टैंड जों ग्राउंड दङ तामनि माले मथा अंखा सब समय दफानि बागै तै जत सिनि लुकुरं बागै चुबारान बागै बुगाग्रा ओ मथानो संसार माने मन बागै ब्लैक एंड हामबाय महाराज न तै सिनि ओ दिस कमिटि जत लुकुरं न आं फेन मुसंग जों वेट मा खायनाय महाराज न मानासिनाय तै सिनि जे प्रशासनिक जे प्रोटोकॉल दं माने आ प्रोटोकॉल मेंटेन खायकेनो जों फाइनेंशियल एसिस्टेंट तै रां पैसाबो एकाउंट हामनाय बन बागै जों नर और विशेष खायनाय जों नर एप्लिकेशन नांनाय एप्लिकेशन जे प्रोटोकॉल सिस्टम दंमोना सिस्टम ते ऑफिशियल सबमिट खायनाय ड्यूटी किंग नाय बन परे एकाउंट रां हामनाय बिलायनो हामबाय